Hello everyone, welcome back to our channel. नोंथांमोन बयखौबो जों चेनेलाव आरो खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। जोङो दा आमाइमोननि न'आव थांनो नागिरदों आरो ओमफ्राय दा आंजों आंनि फंबायजों थांगोरबाय खिन्थु गालिया गामिनिफ्रायसो फैगासिनो बेनि थाखायनो जोङो ससे आवगायगोरनानै बेखौ नेनो नागिरदों आरो ससे लामायावहाय ओमफ्राय दा जोङो थांगोरनोसै नोंथांमोना इन्ट्रेस्ट मोनोबा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थाबाय थ' चलो गालियाबो सफैसिगोन ना ओंखायनो बे जायगायावनो नेनोसै जोङो 톡톡을 지나고는 방법 얼마를 그거 뭐래 하나라 신든데 어디다 신든데 이번에 갈리넛 갈리넛 갈리 맨 마봐 프로프로 애 라이다 문치로 거든나 문치 뭐니로 그래 아이니야나이나 làm về ai là đi lấy mưa nên đi thuốc phù bền làm bên này kịch đẳng đẹp 나니 프레야 아이라 보네 anh là kia anh à 아니슬라네 아이니야나이나 호타드 오 하얀 키미라면 Cameraman chỉ ra bài này hai đây 오 하얀 나마 키미라면 저 고기라고니는 không về 누가 봐 마트 증나 다이제스티브 코블링아 그냥 아 링아 그냥 자야 시에서 가면 됐어 밑에 자세 자나नै दाउखौबो न' लानानै थांबावगोन जाहैदों मानै खबिदा माथामबावसो मेरा पानी खाइए मुझे एक दे मुझे पानी दे पानी दे ना पानी दो बाब आलासि जानायनि फायदा सबाय गैया सबाय गैया गासिबो सबायजोब आनाव फे बै आयौ आहा एब्रैखौ नांगौ होनबालाय थांदो सबाय गैयि जानांगौमोन ना आं बैथिं जिरायनोसै जाद' मोननायाबो ओमफ्राय ओंखाम जाखांनानै गय नङाबाथ' जाखाया नालाय गय जानोसै Asin jauh kote dong le ama second deh ama second like माहाय दोलादों होनदों देंखो मायाव दोलादों बेसारा अन्थाव खाथेनो रेडि आबैया जोंखौसो गोदो खाथेनो मोनासै आबैया ना जों दोलाबा माबा लिप केयार जाखाया जानला मोनलाखौ जाखा मानसिफ्रा खायलिसमा इदिंना डाइरेक्ट फुनाखै बेजों दाङाखैमोन या निंना सुनि ए आबिनिसो सेल्फिया बैजों बे आब'जों आयौ दे हमथा आयौ मा मबाइल अप्प' भिभ' सेमसां मा मबाइल आइफन ओंखारगोदान दे लाफानोनो दा दादाजोंबो सेल्फि लादो दे आयौ नुवानि बिसुदा किमेरानि बिसुदा बा फिस सालायदो दे जाबाय सेल्फि सेल्फि लादोंमोन मादैखौलाय लाला मादैखौ सेल्फि मादै गोदानखौ
सेल्फि नै आयौ हा आवराय चिना गस्लायानो गेंफोरलायसिगोन गंनाया आलदा आलदा जाजोब्बाय जोम लानानै फोजा बा इसो दे देखायदो जायोबो लायोबो आयौ आयौ बोरै कबिता गालि नों मा लाखो दामोनो माखौ जायो नांगौ दाउआबो माथो नंखो बिना ai làm ơi xin đi là kali 한판에 나만 말로 잡는지 à giả lạ phun gần phun dray gần phun dray mong là vậy nè ê hai bé mà thu này khá trống nữa baby 사준이 하나 건강니까 bà Chinese slam là cái lên này hôm nay mà sao sao gì đừng hay lớp này biểu chính giả này không ạ chính giả này mới rằng này check sơ ra làm gì check sơ 아니 뭐는 왜 이러나 우리 가능한가 biết tôi ra cái bên nào 왜 이러나 응? 왜 이러나 thật cũng là cái gì जाबायबो लाबायबो एबार न'आव थांनो ओंखारबाय आरो जोङो नोगोद बुरजा बुरजा जाखाबाय स' आमायानो थेंक इउ स' माच जोंनो एफा गोथाव गोथाव जाहोनायनि थाखाय आमाय गेजेर आनै गेजेर ओमफ्राय आमाय उन्दै आनै उन्दै ओमफ्राय आबै थेंक इउ